जाबाय फाख्रि दंफां बोराय दानना दोननायाव नाव जावदो हागोन सोरबा नाय लोगोफोर मानसिया फौजिखायसो हादोलै नङाबा हानाय नङामोन जोंफोरबाथ' दुब्ला गोलैनासो थागौमोन नै माने बिफाङानो खोर गिदिंबाय थायो डेन्जार खस्थ'यै जावगासिनो आरोना लांनो फैगासिनो दं नै दंबाबो जि गोथौखा गिलु बालु एकदम आयु गिलु बालुखा नै जि खस्थ'नि गेजेरजों दंफां बोरायखौ जावबोगासिनो दं खनफा खननै बेलथायनोबो नागिरो वाव बास्ताब मोजाङै बारस्ताब बरिया ट्रेनिं थाखानायखायसो नै ख्लाब बोहैनाय दै बे दै मानना जाबाय माबा बे देवजोरा मावरिया बान्दोआव थाङो आरोना डेन्जार गोथौ वाव फैबाय